खुलुमबाय 17 एप्रिल बेलासिनि रादाब बयनिसिमबो आरोबाव खेबसे रंजालि बैसागु आरो इस्टार सानडेनि मुङावहाय खुलुमनाय जासिहरग्रोबावनाय जाबाय। दानिया फैदो गाहाय रादाबाव। उत्तर प्रदेशनि सानै सेंग्राफोरा पाकिस्तान जिन्दाबाद मेथाइखौ जावले जावले खोनासंबाय थानायनि आरो सासे सुबुङा बिसोरखौ बादा होफैनायनि जाहोनावहाय बेखौ गाज्रिथारै बुदोंमोन। उनाव बे सुबुङानो पुलिस थानायावहाय केस हैनाय जादों आरो बिसोरखौहाय उनाव एरेस्ट खालामनानै लांफैनाय जादों। बिसोरनि मुंखौ नहीम आली आरो मुस्ताकान होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया उत्तर प्रदेशनि बिरेली जिल्लायाव जादों। आरोबाव मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, कामरुप मेट्र' जिल्लायाव मोनसे जाथाय जादों। बे जाथायावहाय सनारपुरनि सासे सुबुङा इनाय अयथासारि सासे गलादारखौ 100 रांनि थाखायनो बुथारदों। थैनाय सुबुंनि मुंखौ जोङो आली होननानै मिथिनो मोननाय जादों, रमजान आली। बुथारजानाय मुंखौहाय शामसाद आली होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। 100 रांनि थाखायनो बिसोरो बुलायनायनि जाहोनावहाय थैनो गोनां जाबाय। रमजान आलीया शामसाद आलीनि बिसालाया रमजान आलीनि दखाननिफ्राय 100 रां खावनानै लाबोदोंमोन। बे जाथायखौनो लानानै बिसोरो बुलायनायाव थैनो गोनां जाबाय। दा गावनो शामसाद आलीया पुलिसफोरनावहाय सारेन्डार जाहैनानै गावखौ एरेस्ट खालामनानै लाहोहैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ मिथिनानै गामिनि सुबुंफोरा बिनि न'खौ थांनानैहाय सावनानै हैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बियो सासे ना फालांगि खालामग्रा सुबुंमोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोनो। डिब्रुगड़निफ्राय दिल्ली फारसे थांबाय थानाय गंसे इन्डिग' फ्लाइटआ अर नांनानै गोबांथार हाथाबाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो गाबख्राव गावसि जादोंमोन। बे गाबख्राव गावसि जानाया सासे दावबायारिनि मबाइलानो अर नांनानै खामदोंमोन। बेखौहाय खुनुरुखुमै बुखुमोदनो हानाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो बेवहाय रावनिबो जिउ खहा जायाखिसै होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। आइसक्रिम जानानै राजस्थाननि सेवरी गामियाव गोबां गथ'फ्रा जिउ खहा जानो गोनां जादों आरो गोबां गथ'फ्रा हस्पिटालाइज जानानै दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेवहाय गासै 7 गथ'फ्रा थैनो गोनां जाबाय आरो गोबांथार गथ'फ्रा हस्पिटाल जानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ सावस्रि बिफाननि मन्थ्रिया मिथिनानै बे जाथायखौ गाहामथारै बिजिरनानै दायनिगिरिखौ साजा होनांगौ होननानै बिथाङा गोख्रोङै बिथोन होयो। आसामाव बारहुंखाजों संहार जानाय सरकारनि रिपर्ट बायदिब्ला 12,000 न'खरफ्रानो सिलिंखार बिलिंखार जानो गोनां जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो आरो डिब्रुगड़ जिल्लायाव गासै 7 थैबाय। बरपेटायाव 3, गवालपारायाव 1, बाक्सायाव 2, तिनसुकियाव 3, क'क्राझाराव 1 आरो मानकाझाराव 1 थैनो गोनां जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो गासै बे बारहुंखा जाथायावहाय 21,000निबो बारा सुबुंफोरनि न'आ सिलिंखार बिलिंखार जानो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दिल्लीयाव 24 घन्टानि गेजेरावनो कभिड-19नि गाग्लोबनायाव 461 सुबुङा पजिटिभ केस मोनबावनाय जादों आरो 2 मानसिया थैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिल्लीयाव दिनै फुंनि 4:42 गंसे सिनेमा हलावहाय अर नांनाय जाथायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बे अर नांनाय जाथायखौ खोनानाय लोगो लोगोनो अर हुखुमोरग्रा गं 9 गारिया थांनानै 2 घन्टानि गेजेराव हुखुमोरहैनो हायो होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला 1997 मायथाइयावबो बे सिनेमा हलाव 59 सुबुंफ्रा थैनो गोनां जादोंमोन आरो 100निबो बारा सुबुंफोरा जखम जानो गोनां जादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनैनि जाथायाव रावबो थैयाखिसै होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। बे सिनेमा हलनि मुंखौहाय उपहार होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। रंजालि बैसागुनि समावनो गोबां जायगायावहाय गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ जोङो खोनानो मोनगासिनो दङ। बेबायदिनो आसाम बिस्वनाथ जिल्लानि गहपुर ओनसोलाव सा कार्बिलनि 7 लाइमोनफोरा थैनो गोनां जाबाय। बिसोर गासैबो बर' लाइमोनफोर होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिसोरनि मुङा फारियै बर्नाली बर', सन्जय बसुमतारी, बुदेन्ति बर', राधिका दैमारी आरो कलिमल बसुमतारी होननानै सिनायथि मोननाय जादों। आरोबाव 15 बर' गथ'फोर
हस्पिटालाइज जानानै दंबावो होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। सासे ड्राइभारा जुर जुलुम जौ लोंनानै गारि सालायनायाव बे जाथाया जानो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे बर' लाइमोनफोरा गावसिनि गामिनिफ्राय सा कार्बिल गामिनिफ्राय थख'बारि जायगायावहाय मोसानो थांदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बे जाथाया थांनाय मोनानि 12 बाजियाव जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा ओनसोलनि सुबुंफोरा बे ड्राइभारनि हायावनो साहा बागानाव गोथै सहफोरखौ फबैनांगौ आरो बेखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया थांनाय शुक्रबारावहाय कार्बि आंलंआव मोनसे मेलाव लोगो लानानै 900 सा फोरोंगिरिफोरनो दिसुननाय बिलाइ राननानै होनानै बुङो, आथिखालाव सरकारनि स्कुलफोरा फरायसाफोरा खमायलांगासिनो दङ। 2012 मायथाइयावहाय 85% फरायसाफ्रा सरकारि फरायसालियाव दङमोन, नाथाय दिनै 2021 मायथाइनि सरकारनि हिसाब बायदिब्ला 65%आनो गासैबो प्राइभेट स्कुलाव थांजोब्बाय। जोंनि गुवाहाटियावथ' गोबांथार स्कुलखौहाय फरायसाफोर गैयिनि जाहोनाव बन्द' खालामनो जाहोनसो जानानै थांगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। बेबायदिब्ला फैबाय थागोन 10 बोसोरनि गेजेराव गासैबो फोरोंगिरिफोरखौ VRS लिस्टआवसो थिसननो गोनां जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। बे बाथ्राखौनो लानानै गोबांथार आम आदमिनि आफादनि सुबुंफोर आरो फोरोंगिरि आफादनि सुबुंफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिनानै बुंदों, बिथाङा बेफोर लिस्टखौ मानो नायाखै? 314 फरायसालिया दिनै फोरोंगिरिया गैयालाफैनो सालायजागासिनो दङ आरो 4500 फरायसालिया सासेल' फोरोंगिरिनि गेजेरजों सालायजागासिनो दङ। बेफोरनि एकाउन्टेबिलिटिया सोरनि होननानै बिथांमोनहा दाबि दैखांदों। हेमन्त बिश्व शर्माया बेफोरखौ लाजिया नामा होननानै बिथांमोनहा दाबि दैखांदों। जुदि सोलोंथाइ बिफानखौ बिथाङा जौगाहोनो रोङाब्ला दिल्लीयाव थांनानै अरबिन्द केजरिवालजों सोलोंनानै लायैथों होननानै बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायावहाय गोख्रों सोंखारिनाय रावजों फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।